आलु हादों, माखासेया मा होनोमोनलाय गायहैदों ओमफ्राय जों हाबाय। बुरजा दङ बिदिनो हाबाय थादों बिलाय नै हाखांबाय आरो हादों आरो नै बस्था दंबावो ओमफ्राय नैबे सांगा ओमफ्राय नैबेयो टेकनिक बे आलु दोनग्रामोन ओमफ्राय आलु गायनायनि बस्था ओइ आलु गायनायनि बस्था बाल्थिं ओमफ्राय बेयावबो मैगं गायगोन बे स्कुल लुगासिनो बायनो बेसर बारिया बेसर बारियाव थांबाय थानानैनो गगा मोनबाय हानोबा फै हाफानो हागोन।